बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों मिरु एबसुजों जोङो बेखौबो मायबा मोनसे थांखियाव थाबैनो फैनो नाजागोन जाहाथे बिथांमोननि मावखुलिफोरनि सायावबो जोङो खामानि मावनो हायो। एलपि एमइनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों। जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव एलपि आरो इउपिनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन। बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों मिरु एबसुजों जोङो बेखौबो मायबा मोनसे थांखियाव थाबैनो फैनो नाजागोन जाहाथे बिथांमोननि मावखुलिफोरनि सायावबो जोङो खामानि मावनो हायो। एलपि एमइनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों। जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव एलपि आरो इउपिनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन। बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों मिरु एबसुजों जोङो बेखौबो मायबा मोनसे थांखियाव थाबैनो फैनो नाजागोन जाहाथे बिथांमोननि मावखुलिफोरनि सायावबो जोङो खामानि मावनो हायो। एलपि एमइनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों। जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव एलपि आरो इउपिनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन। बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों मिरु एबसुजों जोङो बेखौबो मायबा मोनसे थांखियाव थाबैनो फैनो नाजागोन जाहाथे बिथांमोननि मावखुलिफोरनि सायावबो जोङो खामानि मावनो हायो। एलपि एमइनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों। जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव एलपि आरो इउपिनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन। बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों मिरु एबसुजों जोङो बेखौबो मायबा मोनसे थांखियाव थाबैनो फैनो नाजागोन जाहाथे बिथांमोननि मावखुलिफोरनि सायावबो जोङो खामानि मावनो हायो। एलपि एमइनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों। जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव एलपि आरो इउपिनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन।